बिसोरो जेबो मिन्थिया खारन बिटिआर एकर्डआव खुनु लिरनाय गैया जे बिटिआर गभर्नमेन्टआ बिटिआरनि अथरिटिया साख्रि होनो हागोन होननाय बेवहाय जेबो गैया। ओंखायनो बिथांमोनहा बिनि सम्पर्के गुरुत्वबो गैया। दिनै न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बिथांमोनहा बुंदोंमोन। मेट्रिक फेला चौकिदार साख्रि मोनगोन, मेट्रिक पासआ उमुक मोनगोन, मास्टार मोनगोन, केरानि मोनगोन, अफिसार मोनगोन बायदिसिना बिथांमोनहा कमिटमेन्ट होनानै थांनाय इलेक्सन गेलेदों। दिनै 3 बोसोर जानोसै सासेबो बिथांमोनहा साख्रि होनो हायाखै। मालायनि फिसाफोरनि खोथाखौ बाद हो, गावसोर बे जायफ्रा एकर्ड सिगनेचार खालामदों बे दलनियाबो सासेबो मोनाखै। गावनि न'खरनि गावनि फिसाफोरखौ होनो हायाखै, गावनि बिदा फंबायखौबो होनो हायाखै। बिटिसिनि जि सिमा बारायनाय आरो आं इतिमধ্যे बुंखांबाय जे सिमना बारायनायाव जोंहा बुंनांगौ गैया, जोङो बयबो रंजागोन। खिन्थु नोंथांमोनहा बेखौ खेयाल खालाम, बे सिमनाखौ माबायदि बारायनो नागिरदों। बिटिसिआ जाहैबाय कन्टिगुवास मोनसे पलिटिकेल एन्टिटि, बे सेटेलाइट टाइपनि नङा। बैयाव मोनसे गामि, बैयाव मोनसे गामि बे नङा। बैयाव मोनसे गामि, बैयाव मोनसे गामि। बे सेटेलाइट फर्मनि काउन्सिला जाहैबाय राभा हासं, देउरि काउन्सिल, टिवा काउन्सिल, सनवाल काउन्सिल, गुरखा काउन्सिल, राजबंसि काउन्सिल, दा आदिबासि काउन्सिलाबो जागोन। बेबायदि बिटिसिआ नङा। जोंहा मोनसे रोखा सिमना दङ। बे सिमनानि सिङाव बर'बो थागोन, हारसाबो थागोन, गंगारबो थागोन। बेनो बिटिसिनि नागरिक आरो बिथांमोनखौनो लानानै जोङो बे बिटिसिखौ उन्नयन खालामगोन। जोंना उद्देश्यआ बेसो। जुदि चिफ मिनिस्टार बुंनाय बायदि कन्टिगुवास होलाङो, जोंनि सिमना 5/9निफ्राय साहा 1 किल'मिटारानो जाथों, 2 किल'मिटारानो जाथों, बे हाखौ होलांनानै जुदि गहपुर अबेबा मैमां माबासिम सौहैयोब्ला जोंहा बाहाय बुंनांगौ गैया, जोंनो बांसिन रंजागोन हारि हिसाबै। खिन्थु बेखौ जे खालामगोन बेखौथ' जों नुनो मोनाखै। मैया जोंनि बिटिसिनि गार्जियान मन्थ्रि, बे ओनसोलनिनो मन्थ्रि, बिथांखौ दाउ होनाय बायदि होसोदों। जुदि सेटेलाइट फर्माव होयो, नोंथांमोना नाजावगोन नामा? नोंथांमोना नाजावोबा नाजाव, जोङो खिन्थु बिटिसिनि जनसाधारना नाजावा। जुदि बिटिसिनिफ्राय सिमाखौ दानख'योबा नोंथांमोननि स्टेटमेन्टआ मा जागोन? जों अलरेडि बुंबाय बिटिसिनिफ्राय 1 इन्सि हा जों हगारनो हाया। दिनै बेवहाय ट्राइबेल मानसि बा बर' मानसि गैया जानो हागौ, खिन्थु बे हाया जोंनि आजै आजौनि, जोंनि आबौमोननि आबौमोननिमोन बे हाया। गतिके इतिहासिक बे जोंनिनो हामोन होननानैसो सालिजारि खालामनानैसो भारत सरकार आरो आसाम सरकारा बाय रेकर्ड नायनानैसो बे हाखौ बिटिसिआव सोदों। बेखौ जुदि दानख'फिननांगौब्ला जोंनि गेजेराव मोजाङै सावरायलायनांगोन। मानो दानख'नो? जोंनि जुक्तिया जाहैबाय 1 इन्सिबो दानख'नो मोना। आरो जायफ्रा दानख'नो नागिरदों बे भुल सिद्धान्त होनो नागिरदों। आरो बेखौ जोंनि बर' मानसिफ्रा सोरबा दल संगठननि सोरबा नेताफ्रा जुदि गनायनानै लानायनि खोथा बुङोब्ला बिसोरो जातिद्रहि। सार लास्ट मोनसे कुइसन, जे प्रमद बर'आ परिबर्तननि मुङाव स्लगान मिनिङा माबे आरो बिथांमोननि मावनाया मा जादों बेखौ नोंथांमोनहा नायनानै बिजिरनानै रायजो राजाफोरनो नोंथांमोननि चेनेलनि दारै खोन्थादो। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22, 23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।